टाइम्स नाउ बड'लेण्ड निउज पर्टेलनि बाथि गायसननाय सानखौ दिनै रुनिकाटायाव टाइम्स नाउ बड'लेण्ड निउज चेनेलनि गाहाय मावख'आव खुंफुंलाङो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो दा सेन्टिनेल निउज पेपारनि गागि खौरांगिरि अजित बसुमतारी। आलारि बाथि फोजोंजेनगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो इउ पिपल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारी। मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो इएम रनजित बसुमतारी आरो गाहाय हाबग्रा लामा बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु इउ पिपल लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांमोना। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै खौरां बिजोंनि सोमोन्दै गोनांथार बाथ्राफोर बुंथियो अजित बसुमतारी बिथाङा। सासे खौरांगिरि जानोब्ला माबायदि जानांगौ होनना सानो? मोजां बाथ्रा। आं गिबियावनो टाइम्स नाउ बड'लेण्डनि दिनैनि बे बाथि गायसननाय सानाव फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय आरो आं मिजिं लायो टाइम्स नाउ बड'लेण्डआ बे हालामनि बयनिबो रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय खैदां खैफोद ग्रिभेन्सेसफोर बेफोरखौ लाबोनानै गभर्नमेन्टनि खोमाव लाबोनानै बिथांमोननि गासै जिनिसफोरखौ नांगौथिफोरखौ सुफुंनानै होनो हायो बेनि फारसे जोबोद बिफाव लागोन होननानै आंहा मिजिं दङ। सासे खौरांगिरि हिसाबै खौरांगिरिया जोबोद बिबान गिलिर, बिसोरनि बिबाना जोबोद गिलिर। खौरांगिरिया जेब्लाबो गावनि इथिक्सखौ लानानै जेब्लाबो बायासनेस गैयै जेब्लाबो इम्पार्सियेल एबा समान नोजोरै जोङो निउस खालामनो नाजानांगौ आरो निउसफ्रा जाहाथे गुबुनाव रावनावबो जेब्ला खहा जाया बेखौ जों जेब्लाबो नाजानांगौ। जेब्लाबो मोनसे पजिटिभ इम्पेक्ट फैगोन नामा बेनि फारसे जों जेब्लाबो सांग्रां जानांगौ, नोजोर लानांगौ बेबायदि। आरो मोनसे खौरां बिजोङावहाय सासे गाहाय सुजुगिरिफोरनि बिबाना जोबोद गिलिर। बिथांमोननि सायावनो मोनसे खौरांनि नेगेटिभ बा पजिटिभ इम्पेक्ट बिनि सायावनो थाजोबो आरोखि। जाहोना मा, सासे सुजुगिरिया बेनाव जुदि गोसोआव गाज्रि मोनसे साननाय दंबा बबेनिबा फारसे सोरनिबा सासे बिथाङानो सोरखौबा नोङो गाहायाव दोननाय, सोरखौबा खोख्लैनाय, सोरखौबा गोजौआव लांनाय बेफोर जिनिसा जायो। ओंखायनो सासे सुजुगिरि गाहाय सुजुगिरिफोरनि माबाफ्रा बिबाना जोबोद गिलिर आरो बिथांमोना जेब्लाबो साननांगौ जे इथिक्सनिफ्राय जाहाथे बाहेरायाव थाङा बेखौनो जेब्लाबो नोजोर होनांगोन। आरो जेब्लाबो जोङो हानायमानि रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ जों जेब्लाबो नोजोर होनायानो जोंनि गाहाय बिबान आरोखि। आं बेखौ बुंनो लुबैयो। खौरांगिरिफोरजों लोगोसे समाजजों खौरांगिरिफ्रा समाजजों आरो समाजनि मानसिफ्रा खौरांगिरिजों माबायदि सोमोन्दो थानांगौ? बे जोबोद मोजां। नोङो खौरांगिरि माने जोङो थोंजोङै जोंनि माबायानो समाजजों एबा माहारिजों जोङो जेब्लाबो सोमोन्दो लाखिनांगोन। जाहोना मा, माहारिनि फारसे जोंहा जोबोद अब्लिगेसन दङ, खाथिसिन अब्लिगेसन दं। जाहोना मा, आं दहाय होननाय बायदि जे बिस्रा मा गांनाय उखैनाय दं, बहाबा बिस्रा बबेबा मोनसे जिनिस जायाखै नामा, लामा दालांनिफ्राय जागायनानै सोलोंथाइनिफ्राय जागायनानै हेल्थनिफ्राय जागायनानै गासिबो फारसे आबादनिफ्राय जागायनानै बिथांमोननियाव मा आंखाल दङ बेफोरखौ बिथांमोना बुंगोन। आरो बे बुंनायखौनो जों खौरांगिरिफ्रा बेखौ फकासाव लाबोनानै गभर्नमेन्टनि जों खोमाव सोनो नांगौ आरोखि। बेबायदि जानांगौ। माब्लाबा जों खौरांगिरिफोरखौ गाग्लोबनायखौ जों नुयो सैथो खौरां बुथुमनो थांनायाव। बेयो ओरैबायदि जायो। नंगौ, दा खौरांगिरिफोरनि सायाव गाग्लोबनाया सम सम जों खोनानो मोनबाय थायो। जोबोद आनफर्सुनेट बेफोर जिनिसा। बाहाय माखासे जाहोनफोर गोबां दङ। दिनै खौरांगिरिफोरनि गेजेराव मा जाहैबाय जे माखासे खौरांगिरिफोरा दा आखायाव मबाइल गंसे लानानै लग' गंसे लानानै खौरां बुथुमनायनि नामावहाय मा खालामो, बुंनो गाज्रि मोनोब्लाबो बुंनांगौबो जायो जे इयालो जार्नालिजम बेबायदि खालामग्रा दङ। सोरबा नोङो सोरखौबा फोलानानैब्लाबो सोरखौबा सिगि सग' खालामनांगौ बेबायदि रां बिनाय बेबायदिबो जोंनाव दंसै आरोखि, गैया नङा, जों खोनायसै। बेबायदि जाहोनावनो जों माखासे सम सम बिदि खोनायो खौरांफोरखौ गाग्लोबनाय। दा बेबायदि जायो जेब्लानाखि जोङो खौरांगिरिया गावनि इथिक्सनि बायहेरायाव थांबाय, जेब्लानाखि बे खौरांगिरिया सोरनिबा फारसेल' गाज्रि नोजोर लानानै बेखौल' नोङो जेब्लानाखि गादबनो नाजानाय बेफोरबायदि जेब्लानाखि जायो होमब्लानो टारगेट जायो आरोखि। ओंखायनो जे सासे खौरांगिरिया जेब्लाबो सैथोखौल' जोङो खालामनो नाजानांगोन। खौराङा रावनिबो बिदि आघात जानो नाङा, नाथाय पजिटिभ इम्पेक्ट जानाय बेबायदि जोङो निउस खालामोब्लानो खौरांगिरिखौ बिदि सोरबा गाग्लोबनाय, खौरांगिरिखौ सोरबा माबा खालामनाय बेबायदि जाथाय जानाय नङा आरोखि। आरो खौरांगिरिफोरखौ माखासे समाव पलिटिकेलि नोजोर होनानै जों जेनेबा बिपिएफनि निउसआनो इउपिपिएलनि दाजादों, इउपिपिएलनि निउसआनो नंगौ, बे जिनिसा ओरैबायदिबो जायो। मोनसे समावबो गोदोबो जोंनियाव जाबाय बेबायदिनो सा खोला सानजा सोनाब बेबायदि डिफारेन्स जाबाय थायोमोन। दा बबेबा मोनसे निउसखौ मा जायो, बबेबा फारसेनि निउसआ एसे बांद्राय बायदि गाख्लाय मोनबा फारसेया एसे मोनसा मोननाय बेबायदि जिनिसा जाबोबाय थादों आरोखि। दासिमबो जोंनाव बिदि थानोबो हानाय। दा ओंखायनो जों बिराद केयारफुल जानांगोन जिनिसा निउस फाइल खालामनायाव, जाहाथे बबेबा मोनसे नोङो ओंखायनो मोनफ्रोम हाबाफारियाव जोङो समानै खारनो हानाय जानांगौ। मोनफ्रोम माबाखौनो डाटाखौ बुथुमनानै फारफ्रोमनिखौबो दे जेनेबा फारसे मोननै पलिटिकेल पार्टिखौनो आं मोनसे एग्जाम्पल लाबाय।
नों मोनसे पलिटिकेल पार्टिखौ नों खालामबाय थादोंबा नोंहा मोनसे साननांसिगौ जे आं गुबुन बै फारसेखौबो आं बेखौबो खालामनांगोन बेबायदि जों जेब्लानाखि थांबाय थानो हागोन समानै दा बेखौबो जोङो माथो गारलांनो नोंबाबो लानांगोन जेन'बा नों मा बुङो बेनि सायाव नङा होमबा फारसे ओरै होनबाय दा बे जिनिसखौ लानानै नोङो थांबाय थानो हाबानो जोङो जेबो खैफोद जानाय नङा आरोखि दासिम बर'नि जिखिनि पर्टेलफोर दं बेयो एसामिसजों माबायदि कम्पेयार खालामनो नंगौ एसामिस पर्टेल निउसआव ओरैबायदि एडभान्स जालांगासिनो दङ थारमाने माखासे ओरैबायदि जायफोरनाखि मेइन स्ट्रिमाव मावबोनाय एसामिस पर्टेल निउसफ्रा बे मेइन स्ट्रिमनि सरासरि गिदिर गिदिर इडिटरफ्रानो दा बाहाय नांथाबनानै दङ बे जाहोनाव एसे डेफिनेटलि एसे साबसिन बिदि जाबाय थादों नाथाय आं दा नुनायाव जा नुबाय जोंनि गेजेरावबो बर' पर्टेलफोरनि गेजेरावबो जोबोद मोजां मोजां दंसै ओरैबायदि मोजां मोजां जोंना एंकर ओंखारबाय आरो आं मिजिंथियो बेफोर दाथ' जोंना मा सोलोंनाय बायदि बोथोर मानो होनना बुङोब्ला जोंनि खौरां जोनोम जानायानो बर' खौराङावहाय आं बुंगोन 1990आवहायसो जेनेबा जोङो फार्स्टआव मान्थलि ओंखारबाय बड'ल बै समाव आर'नाइ फैदों आर'नाइ उनाव खासिनि फैदों बेनि उनाव उइकलि ओंखारबाय बड'लेण्ड रादाब ओंखारबाय बड'सा ओंखारबाय बायदिसिना ओंखारबाय दा बारा गोबावनि खोथा नंथ्रा आरोखि दा ओंखायनो बे जोंना सोलोंफुनाय जों दासो गोरलै बेबायदि थासारियाव जोङो दाबो दङ आं मिजिं लायो जे जोंनि वेब पर्टेलाबो जोङो दस्राफोरजों समान जोङो गोजौ जांख्लायाव सहैगोन आरो जोंनि बयबो जों खस्थ' खालामलायोब्लानो एसे माबाखा खस्थ'खा एसे बे जिनिसानो एसे गोब्राबबो जों बेखौ सोरखिलांनो हाबानो जोङो बारा गोबाव सम नांनाय नङा जोङो बिराद गोजौआव थांनो हागोन आरोखि